खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 मार्च 2023 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जाफुंसारगोन आरो सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर खुसि मोनगोन देहाया मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोननो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो मोननो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर खुसि जागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहायाबो मोजाङैनो थागोन सोरनिबा थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोनगोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौबो दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बयजोंबो अनसायजागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ आरो गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैगोन सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोग्गो गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव अब्लाबो मानहानि जानांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा थोजासे हेफाजाब मोनगोन आरो सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन आरो बयनिफ्रायबो अननाय आरो हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ अब्लाबो नाथाय सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो फैनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि फिसायजों अनलायनाया बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा
जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोननो नाथाय गोब्राब जानो हागौ बहाबा दावबायनो आरो हान्थिनो खाबु मोनगोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहायाबो मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।